खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 29 जानुवारि मिरु एबसुनि 53थि बोसोरारि जुथुम्माया दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि बरपुखुरी मुंख्लं फोथाराव गाजा गोमजायै खुंजागोन गुवाहाटीनिफ्राय साब्रै बांलादेशीखौ हमनो हादों साब्रै बांलादेशीखौ गुवाहाटी पुलिसा गुबुन साननि बायदि डिउटी होबाय थानाय समावनो हरनि 1:30 हाथिगाव पुलिस थाना सेरनिफ्राय हमनो हादों हमजानाय साब्रै बांलादेशनि मुङा फारियै मोहम्मद फैसल खान 19 बोसोर बैसोनि रिफात खान 21 बोसोर बैसोनि मुराद मिजी 23 बोसोर बैसोनि आरो बाप्पी बेपारी पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला बिसोर साब्रैया बांलादेशनिफ्राय त्रिपुरा जानानै गुवाहाटीसिम फैदों त्रिपुरानि आगरतलानि राशिद खान जाय सिखावै सिमा बारहोनायनि खामानि मावो बियो साब्रै बांलादेशीखौ सिमा बारहोनानै आसामाव खामानि होगोन होननानै 25,000 रां लानानै सिमा बारहोहरदोंमोन बेनि उनाव बिसोर साब्रैखौ खामानि मावनो थाखाय त्रिपुरानिफ्राय गुवाहाटीनि ISBTआव दोननानै थांदोंमोन नाथाय बिसोरो जेबो खामानि मोननो हायाखैमोन आरो राङाबो जोबबायमोन खामानि नागिरनानै गिदिंथिंबाय थानाय समावनो पुलिसजों हरनि समाव बिसोरो हमजादों बिबैखौ बुथारनायनि सन्देहआव फिसौज्लाखौ हमदों पुलिसा बे जाथाया जादों कामरुप पुलिस थानानि सिङाव थानाय कामरुप रुरेलाव बुथारजानायनि मुङा मनरमा बर' 60 बोसोर बैसोनि फिसौज्लानि मुङा शंकर बर' खाथिनि मानसिफोरा बुंथिनाय बायदिब्ला बेबायदि जाथाय जानायनि हराव नखराव गोबां दावराव दावसि नांज्लायलायनाय जादोंमोन आरो बिथांमोनहा गुबैयै संसार जानायनि जानाय लोंनायनि सायाव नांलायदोंमोन माखासे बुंथिनाय बायदिब्ला जाथाय जानायनि सिगां फिसौज्ला शंकरा जौबो फेदोंमोन हरनि समाव बेबायदि जाथाय जानायनि उनावनो अखानायै मनरमा बर'नि गोथै देहाखौ मोननाय जादों ओनसोलनि मानसिफोरा बुंथिनाय बायदियै पुलिसा सन्देह खालामनानै दा फिसौज्लाखौ हमबाय आरो थैनाय गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय मैया 28 जानुवारियाव क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्बलि हलाव BTC स्पेसियेल एसेम्बलि खुंनाय जादों BTCनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथांनि मासि सामलायनायाव मैया BTC स्पेसियेल एसेम्बलियाव BTCनि गाहाय प्रमद बर' लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे UPPL BJP आरो GSP हान्जानि मावफुं सोद्रोमाफोर आरो MCLA बिथांमोनहा बाहागो लादोंमोन नाथाय BPF हान्जानिफ्राय बाहागो लायाखै होननानै खौराङाव मोननाय जादों मख'नो गोनांदि मैयानि बे एसेम्बलिनि उनाव बिथाङा थांनाय 25 जानुवारि 2021 मायथाइयाव ओंखारनाय गांसे नटिस जाय नटिसखौ BTC सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय सार्कोल अफिसफोरसिम दैथायहरनाय जादोंमोन बे नटिसनि सायाव बिथां प्रमद बर'आ खेंफोरथि होदों बे नटिसनि बायदिब्ला BTRनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव जायफोरा गनायथि गैयालासे थादों बैफोरखौ होखारनायनि सायाव BTRनि सार्कोल अफिसारफोरखौ इभिक्सन प्रप'जेल जमा खालामनो बिथोन होदोंमोन बेनि सायावनो प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बियो एग्जिकिउटिभ काउन्सिलनि थांखि नङा आरो BTC सोरखारनिबो थांखि नङा गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय गांसे नटिस फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेनि सायाव सावरायगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा BTRनिफ्राय इभिक्सन खालामनाय एबा होखारनाय आरो हानि पाट्टा होनायखौ काउन्सिलासो थांखि लागोन जेरै सिगांनि समाव एग्जिकिउटिभ काउन्सिला हानि पाट्टा होनायनि थांखि लादोंमोन बिदिनो हानि पाट्टाखौबो राननानै होदों काउन्सिला दा बे समाव इभिक्सन खालामनाय एबा होखारनायनि जेबो थांखि लायाखै आरो बेनि सायाव सावरायाखैबो होननानै बुंथिदों नाथाय जायनाखि बे नटिसआ BTC सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय ओंखारदों बेनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय सकस नटिसबो हरदों होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बिथां प्रमद बर'आ बुंथिबावदों दि हाइकर्टआ गावनि लामाजों थांगोन आरो काउन्सिला गावनि मावनो गोनां थांखिखौ मावलांगोन फैबाय थानाय समाव BTRआव थानाय गासै जनजातिफोरनो 11,000 हानि पाट्टा राननानै होगोन होननानैबो बुंथिदों बेनि अनगायैबो BPFनि सोद्रोमाफोरखौ एसेम्बलियाव बाहागो लानो थाखाय खावलायहरदों बिथां प्रमद बर'आ बलिउडनि मुंदांखा एक्टर आयुष्मान खुराना बिथाङा काजिरङा नेशनेल पार्कआव मैया दावबायफैदों बिथां आयुष्मान खुरानाखौ गोख्रों सिकिउरिटिजों जिपसि राइड खालामनानै काजिरङा नेशनेल पार्कखौ नायगिदिंनायखौ नुनो मोन्दों खौरां मोननाय बायदिब्ला बिथां आयुष्मान खुरानानि गावनि फैनो गोनां गोदान सावथुन जाय अनुभव सिन्हाजों डाइरेक्ट खालामजादों बिनि शुटिंखौ नर्थ इस्टआवनो खालामगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो खावनाय सना रुफाखौ फानबाय थानाय समावनो गुवाहाटी पुलिसा सासे आइजो सिखावखौ हमनो हादों
साननैसो सिगां बटाकुलनि थागिबि बबिता सयकिया बिथाङा सना रुफा खावजानानै सातगाव पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बिथांनि एफआइआर होनाय बायदियैनो सातगाव पुलिसा मुनदास मुंनि सासे आइजोखौ आखाय थानो हागौ होननानै नोजोर होबाय थादोंमोन। पुलिसनि नोजोर लाखिबाय थानायखौ थालमोनि सिखाव मुनदासआ खावनाय सना रुफाफोरखौ गुवाहाटी 6 माइलनि मानपुराम गल्ड लन बेंकआव फानबाय थानाय समावनो पुलिसफोरा हमनो हादों। पुलिसा दा सिखाव मुनदासखौ एरेस्ट खालामबाय आरो बे सिखाव खामानियाव सासे सनारिनि आखाय थानायनि सन्देह खालामनानै सोंनाय फिननाय लानाया जागासिनो दङ। पुलिसफोरा मुनदासनिफ्राय दांनै सनानि माला, मोननै सनानि आस्थाम, गंनै आसान, गरनै रुफानि खावरि आरो माखासे रांखौ हमनो हादों। इन्डियान सुपार लीग आइएसएलआव मैया हायद्राबाद एफसीआ बेंगालुरुनि हेंथायै गेलेदोंमोन। मैयानि बे फुटबल गेलेनायाव हायद्राबाद एफसी आरो बेंगालुरु फारनैनिफ्रायबो गल खेबनै सोनानै गेलेनाया द्र' जादों। मख'नो गोनांदि दिनै गवा आरो इस्ट बेंगलनि गेजेराव गेलेनाया जागोन। इन्डियान सुपार लीग आइएसएलनि टेबोलनि फारियाव दङ दासान्दि सेथियाव मुम्बाइ सिटी, नैथियाव दङ एटिके महन, थामथियाव दङ गवा, ब्रैथियाव दङ हायद्राबाद, बाथियाव दङ नर्थ इस्ट इउनाइटेड। टल गेटआव केस ट्रेन्जेक्सन लानाया बन्द जासिगोन। नेशनेल हाइवे अथरिटी अफ इन्डिया NHAI नि फिल्ड डाइरेक्टर अलक कुमार बिथाङा बुंथिदों दि 15 फेब्रुआरि 2021 मायथाइनिफ्राय टल गेटफोराव गारिनिफ्राय फास्टेगनि गेजेरजोंसो टेक्सखौ लानाय जासिगोन। जाय गारिफोराव फास्टेग गैया बैफोर गारिनि बिगोमाया 2 गुन जुरिमाना होनांनोबो हागौ होननानै खौराङाव मोननाय जादों। फास्टेगआ मोनसे इलेक्ट्रनिक डिभाइस जायखौ गारियाव लागायनाय जायो आरो बे डिभाइसनि गेजेरजोंनो टल गेटआव गारिखौ लाखियालासे लिंक खालामखानाय एकाउन्टनिफ्राय टेक्सखौ अट'मेटिकेलि दाननानै लासिगोन। गलाघाट जिल्लानि देरगाव ओनसोलाव माखासे फेनाय पुलिसफोरा दाय गैयै बैसो जानाय आइजोखौ खेबनै गावनानै गाज्रि जोखोम खालामदों। गुलि गावजानाय बैसो जानाय आइजोनि मुङा बिबि दास। बिथाङा देरगाव ओनसोलनि कयबत्रा गामिनि मानसिफोरा बुंथिनाय बायदिब्ला सुम'नि पुलिस थानानि माखासे पुलिसफोरा हरनि समाव फेनानै फैनानै बैसो जानाय बुरैनि न'आव सन्देह खालामजानाय सासे दायनिगिरिखौ नागिरफैदोंमोन। बेयावनो पुलिसफोरा बुरैनि न' सिङाव हाबनानै गिबियाव बुरैनि न'खौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे बैसो जानाय आइजोखौ बुदोंमोन। बे जाथायखौ नुनानै खाथिनि आइजोफोरा बुरैखौ रैखा खालामनो फैनायाव फेनाय पुलिसफोरा आइजो पुलिस लाफायालासे ओनसोलनि आइजोफोरखौबो बुदों, जाय आयेननि बेरेखा। हरखाबै पुलिसफोरा बैसो जानाय बुरैखौ खेबनैयै गुलि गावनानै खारखोमालांदों। बे जाथायजों बैसो जानाय आइजोआ जोबोद गाज्रि थासारियाव दङ आरो बिथांखौ दा फाहामथाय होगासिनो दङ। भारतआव आरोबाव गंथाम राफेल फाइटार सौफैबाय। फ्रान्सनिफ्राय 7000 किल'मिटार गोजान अख्रांजों बिरबोनानै गंथाम राफेल फाइटारा भारतनि जमनगरनि उरां गाथोनाव थांनाय बुधबाराव सौफैबाय। मख'नो गोनांदि भारतआव गासै 11 राफेल फाइटार दंसै। थांनाय 2020 मायथाइनि 26 जुलाइआव 5 आरो 5 नभेम्बराव गंथाम राफेल फाइटारखौ फ्रान्सनिफ्राय भारतसिम लाबोदोंमोन। राफेल फाइटारखौ मोननानै भारतनि गोहोआ आरोबाव सिगांनिफ्राय गोख्रोंसिन जाबावबाय। मख'नो गोनांदि भारतआव गासै गं 36 राफेल फाइटारखौ 2022 मायथाइसिमनि गेजेराव लाबोनाय जागोन। बेनि मादाव दा गं 10आ सौफैग्रोबाय। गुवाहाटीनि बशिष्ठआव गिख्रंथाव अर खामदों। बेलतलानि फाथारकुसि लामायाव बे अर खामनाय जाथाया जादों। गिबियाव अरा माबोरै खामजेननाय बेखौ मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय अर खामनायजों गंथाम गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि थाखाय अरा बांसिनै जोंब्लावदों आरो बे अर खामनायजों गोबां न' बांफोरा खामदों। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै आरो दासिम बेसेबां रांनि सम्पति खहा जादों बेनि खौरांखौ मोनथ'नाय जायाखै। बे अरखौ उनाव अर खोमोरग्रा बिफाना फैनानै खोमोरफैनो हादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।